मामि नों मानो बिदि लाबाय थायो सना लाबाय थानांला नों मानो बिदि दाउखौ बिदि खालामबाय थाबा दाउआ जुब्रा जायोलै मा हामा नायलाय माबायदि दाउआबो मा एसे गोमोन नुबाय गावनो आखाइयावसो खुरैयाव लानानै नै बेबायदि जाहोबावो मा होनबावनांगौ आङो खालि स्कुलनिफ्राय फैबाथाय दाउ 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 हामा मा दे आरो दा दुगैखांबाथाय आरो दाउ लानो मोनला दे ओमफ्राय नै दाउज्ला मानैयाबो नुबाय नेबाय थायो लोगोफोर मा होनबावनो बेस्राफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर बेबो जि सुनाय समावसो आङो नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय आरोना बिमानि ब्लग नालाय उफाय गैया जेराव गोसो बेयावनो खालामलाबायो आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ माने आङो जि सुनाय समावसो वेलकाम खालामबाय थ' जेबो दासानसै मानो होनब्ला आं बे खामानिखौ माने गथ' सानैखौ स्कुलाव थिनहरखांनानैसो मावदों आरोना बे समाव मावनानै लायाबाबो बे बिमाया उफाय गैया आरोना लोगोफोर माने आङो फिसालाखौ फिरफिलिजों थिनहरखायो ओमफ्राय फिसाजोखौ माने आंनो दोनलाङो आरोना थ' आं बे खामानिखौ दोनलांखांनानै मावदों आरोना मावनानै लाखायाबाबो उफाय गैखाया लोगोफोर माने उनावहाय बोरैबा थालांनो नागिरो थ' आं माखासे खामानिखौ मावखांनानै बे आंनि जि सुनाय खामानिखौ मावदों आरो अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौबो माने फारि फारि नायलां आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नै माने दाउजोआ आंनिया बिदै दैगासिनो दङ दिनैबो माने खाथाख'आवनो दं आरोना ओंखारथ'वाखैथ' दाउलाया बेबायदि नेयो आरोना ओरैबायदि नागिरबाय थायो नागिरनानै मोनैनि माने बिदि दं आरो बेयाव नेबाय थायो बेयाव थानानै ओमफ्राय जेब्ला दाउजोआ फैगोन एकदम बेरायनो लेङो लोगो जायो बिदि आरोना लोगोफोर दा नोंथांमोननो खिन्थागोन आङो दाउदैया बेसे दैखो आरोना लोगोफोर दहायबो फुङाव नैबे दाउलाखौ हारसिं गालांनानै दाउलाजों वाल बारलांदों आरोना लोगोफोर जि नागिरबाय फुलबारि गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय बै सासे आब'नि माबा वाल बारलांबायमोन आरोना बोरो नोंसिना लोगोआ बहा थांखो नोंसिना लोगोआ गांखौ हास'नानै होनांसिगोन आरोना लोगोफोर माने बिरखोलांदों आरो बे हायथायाथ' बिरनो हाया ओमफ्राय बै मासेया बिरखोयो आरोना दा मोनायाव बेखौ गांखौ हास'ना दोनसै ओमफ्राय बेस्रा खारनोबो हाया आरोना बियो बारा लोगोफोर आङो जिखौ सुनानै लाखांखाबाय ओमफ्राय आंनि दाउ बिदै दैनायखौ नोंथांमोननो खिन्थागोन आरोना माने दैदोंना दैयाखैथाय मैयाबो माने सान बारनायखौनो होननांसिगोन नामा मैया दैयाखै माने गासै दैथाम जाबाय दाखालि जायफोर नोंथांमोना नायदों भिडिअखौ नोंथांमोना मिथिखादों माने दैखानाय ओमफ्रायो साननै दैबाय आरो ओमफ्राय दैथाम जाबाय मैया सान बारबाय नङाबा दैब्रै जागौमोन आरोना ओमफ्राय दिनै दैना दैया दा आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ थांगासिनो दं आङो बबे जायगायाव दैहोदों र' नै लोगोफोर आङो बेयावनो दोनदों आरोना दैखांगोना दैखाङाखै बेखौ मिथिला बिदैयाथ' दैथामखौनो नुहुरबाय आरो आङो ना आं खादा खोबनानै होदों माने सानथाम जाबाय आरो आं बिदि जोबनाया दिनैजोंहाय ओमफ्रायो बासाखौलाय नागिरदों आरोना बियो दहायो माने लानो रोंसिगोन बायदि मोनदों नै आङो साल दाउखुमैखौ होना होदोंमोन आरोना नागिरबायनानैहाय ओमफ्राय दा दसे थानानै बोखारगोन आरोना आं लोगोफोर होनगासिनो दैखांखो ना माखोथाय लोगोफोर आं बे न' सिङावनो दोनदों आरोना माने बाहेरायाव दोनोबाबो बिराद दाउखा फैयो थ' बेखायनो आङो न' सिङाव दोनदों आरो ओमफ्राय दा आं मामि फिसाखौ लायग्रोनोसै लोगोफोर 11:30 गयो नालाय ओमफ्राय 11:20 जाबाय ओमफ्राय आं दा थांनोसै आरोना थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो आङो रेडि जाबाय आरोना बेनो दहाय फुङाव आं बेखौनो गानलांदोंमोन थ' बे ड्रेसैनो आङो खामानि मावस्रांलाजोब्बाय जि जोमबो सुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेजोंनो थांसै दा रेडि थांगासिनो आरो आंनि मामि फिसाखौ लायनोसैलाय आरोना बेनोसै खामानिफ्रा फुंनिफ्राय लानानै मा होनबावनो आरोना बिमानि खामानि जिहेथु बेनोसै आरो दा आङो फिसाजोखौ लानानै थाबायबोफिनबाय आरोना माने खाथिखा बेखायनो आङो थांलाय फैलाय थाबायो आरोना गरम जाहांबाय लोगोफोर जिउ लानानै फैलायदोंमोन आङो थाबायनानै गरम मोनबाय आरोना मामि फैदों
फोरदो आयै नुबायना लोगोफोर नै मामि फिसाया दाउखौ बोखारफैबाय दैबाय आरो नै 4था जाबाय नै इलाय हगारदो मा दाउदैखौ खोबनानै दोनफिनदो दे आं बेबायदि खोबनानै दोनफिनो आरोना ओमफ्राय नै जि गोमोन मामि दांबाय थानो नांला दे आइदे दांबाय थानो नांला थांदो नेबाय थायो ना आं बुंदोंमोन ना लोगोफोर नै इलाय खिलायबाय नै दा बेरायनो लेंसिगोन आरोना इलाय लेंलांबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंखादोंमोन दा इलाय लेंलांबाय आरो बिदिनो लेंलांसिगोन आरोना जेराव मेराव माने बे फुलनि एम्फौ एनलाफोरखौनो माने जायो आरोना बिसोर गिदिं ओमफ्राय लोगोफोर नै दाउआ बिदै होखांबाय ओमफ्राय नुबाय बिदै होखांनाय लोगो लोगो फिसाजोआ मा अबस्था खालामखो गावजोंनो लाफाबाय थायो नै बिदिनो आरोना माबा मोनसे बुस्थु फिबाबो उन्दुनायाव माने लाफानो बाखिसै आरोना जुदि लाफा जानायमोनब्ला उन्दुनायावबो लाफागौमोन आरोना नंगौना नङा इलाय गोमोन दाउआ बिराद मोजां गोमोन आरोना माने सानबा जाफैबाय बियो जोंहानाव ओमफ्राय साखाथि फाखाथि नै मालाय एरायला गोमोन जाजोबखायो लोगोफोर आं माबा मोनसे बुस्थु फिबाथाय ओंखायनो फिनाय बुस्थुखौ जानोबो एसे उसुबिदा मोनलायलाङो आङो ओमफ्राय मानैबो दहायो बिसोर मानैबो बैथिंजाय वाल बारलांदों आरोना जि नागिरदोंमोन आङो बिसोर मानै माने बे गांखौहाय हास'नानै होनांसिगोन लोगोफोरनो इलाय गाबस्रि हरबाथाय फैखायो ओरैबायदि हासुदों लोगोफोर नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय आंनि दाउजोआ दैबेसे बिदै होखो नङा होनब्ला माने मैया सान बारदों होनांसिगोन माने मैया दैयाखै आरोना मैया दैनायमोनब्ला दिनैजों माने दैबा जासिगौमोन लोगोफोर थ' दिनै दैदों दैब्रै जाबाय ओमफ्राय जा सासे बिबोनां आंनि बिबोनां सना बिथाङा आंखौ कमेन्टआव बुंहरदों दा फ्रायानो माने बांसिनानो गावनि फिसाखौ होनो आरोना मामि बाबा थ' बे मामि बाबा सोदोबा जोंनि बर'नि राव नङा बेखौ आंबो मिथिगौ ओमफ्राय सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थानाय हिसाबै माने आंहाबो हुदा जाबाय बे हुदाखौ आङो सोलायनो नाजागोन बिबोनां नोंथांनि बुंनाय बायदि आङो ट्राइ खालामगोन ओमफ्राय मानो होनब्ला आं बुंबोबाय थानाय हिसाबै माने बे रावाल' गलांबाय थायो आरोना मामि मा बेफोरबायदिया आरोना निस्सय आं नाजागोन सोलायनो जिहेतु बियो बर'नि राव नङा बर'नि रावा जाहैबाय फिसाजोखौ आइ फिसा हिन्जाव फिसालाखौ आफा फिसाला नङा होमबा लोगोफोर थ' आं बे भाषाखौ बाहायनो नाजागोन आरोना जिहेतु गावनि बर'नि राव नाजागोन आं थारैनो नाजाथारगोन बिबोनां नोंथाङा नायदोंब्ला आङो बा नोमबाजैया सोलायनो नाजासिगोन आरोना ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोदानै जायफोर नायगिरि नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेबायदिनो आङो गोदान भिडिअस लाबोबाय थायो थ' नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो जा शेयार खालामनांगौ बा जा शेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामबाय भिडिअखौ आंनि सायाव दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो